लोगोफोर, आं दिनै आरोबाव नोंथांमोननो दोंसे गोदान खन्थाइ फिन लाना फैबावबाय। आसा खालामो बे खन्थाइखौ खोनासंना नोंथांमोना गोसोखौ गोजोननाय मोनगोन। खन्थाइया दोंसे रमान्टिक खन्थाइ। खन्थाइखौ लिरदों जितु बर' फंबाया। खन्थाइनि मुङानो जाबाय हांमा थाबाय। अब्ला फै जों बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदोनि। बेसेबांबा गोबाव आंनो अननाय होना होलांबाय नों दाहा। दान्दिसेल'मोन नामा नोंनि अननाया? मानो खालामखो आंखौ आलाय सिलाय? नोंनि अननाय बेसेबांबा फोथायदोंमोन सान हर, बेसेबांबा खुसिमोन। नोंखौ लानानै बेसेबांबा सिमां नुदोंमोन। नाथाय दा गासिबो सिमाङानो फेलें। गोसोखाङो फारि फारि नोंजों रंजानायखौ। खास्रि बिस्रि मानो नागारलांखो आंखौ? मिनि रंजाथानो सानदोंमोन नोंजों। थाबावगोन आं सोरजों? अननाय थाबोला गोजोन मोनो। नाथाय खेबसे नेवसिजाबोला बिखा आलौवो। थासिगोन हारसिं मोदै रुखु गाबना। आंखौ अनग्रा रावबो गैला। आंनि अनगा गुबुनखौ दा खालामसै। जायखौ नों अनदों बिखौ दुखु दाहोसै। आं साननानै आगोर मोनला। थासिगोन बेसेबांबा गिदिर हांमा। थेंक इउ। आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो थुंगेबाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालाम।